हेलौ लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान बर' फिल्मनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो, होनबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। नोंथांमोना बे फिल्मखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। बे भिडिअनि टाइटेलानो जादों अरन बारिनि जोहोलावजो फिल्मनि सोमोन्दै। बिथांमोना बे फिल्मनि ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। बिथांमोना बे फिल्मखौ बे मासावनो रिलिज खालामगोन होनदों। बेनि लिंकखौ डिस्क्रिप्शन बक्सआव होनानै दोनदों, नोंथांमोना नायनो हागोन। भिडिअखौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम, आरो बेफोरबायदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आं बेबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै निउस लानानै फैयो बे चेनेलाव। नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन।